कैमरा बस्किंगो फाइमानी काइसानो कारण ओ कारण के तिनी खुलाई चांपा आरो बीजेपी जनजाति मोर्चानी जनरल सेक्रेटरी बिपिन देबबर्मा फायै जेसिनी बोबग्रानी साकावो जेकक सिलचामानी जेसिनी थानसानी मारिनो ती जेकक सामानी अकक नो आं टोटली चाजागलिया एकदम नासले जाखा बोताम साका बोबाग्रानो राजबारी तंगे प्रेस मीट खाई थानसा हिनै साव थानसानी सुप्रीमो प्रेस मीट खाई थानसा साइ दंगो याखाय थानसा खलाया थानसा साबो खलाय दं आबुनि क्लियरिफिकेशन आं दिनान थांगै दं गाहाम खाय खोनादि बिपिन देबबर्मा दिनै आं नन साना नायो गुबुनि कन्स्टिट्युएन्सि नि कक आं दिनै नन साग्ला आं दिनै सानाय 9 हाल आश्रामबारि जे कन्स्टिट्युएन्सि नि कक नन आं सानाय 1st of April West Lambo आं दिनै सानाय दं गाहाम खाय खोनादि बिपिन देबबर्मा West Lambo 1st of April जे नंनि बीजेपी नि कैंडिडेट अनंत देबबर्मा लाई थानाय 2021 नो बुजे समय कन्टेस्ट खलायफ्रु वेस्ट लाम्बोनि जे पब्लिक रग न गोबांमा कमिटमेन्ट रिजाक गोबांमा प्रमिसेस खायजाक ब थामानि हि खनावै वेस्ट लाम्बोनि जे पब्लिक रग बन सुंनानै हिनै बिनि गारि न कासुनान बा मुथांनान नायख्या आबनो नासले जगै निनि नरकनि बीजेपी नि कैंडिडेट अनंत देबबर्मा डायरेक्ट लाठीचार्ज खलायरिका नट लाठीचार्ज इवेन टियार गैस बो कौरिका भाइगा कौरिका साइदमान काइसा टियार गैस कगनानि फायर खानानि 45 डिग्री बा 60 डिग्री वो कगनान नांगौ नंनि पुसिजाक पुलिस रक्ताम खायगा साइदमान डायरेक्ट बरगनो नाहारि कखा याथेगो बखरगो खाख्लाबो खरकसा ताकुमनि ताकबो खुंजु उकलक फाटिजाक खुंजु खनाया ताकबो ट्रिटमेंट चलि दंगो जिबियो तंखा 5 days ताबो नगो फाइते बारि होय ताबो बिनि खुलायो ट्रिटमेंट चलि दंगो जुदि आं ताताल साखाय थांनायदि नों जुदि थांमै आंगाय निनि बीजेपी नि बरगनो रहर दिहायसि त्रिपुरा राज्यबो कुनु जगह टियार गैस फायर खायजागिया कुनु जगह लाठीचार्ज खलायजागिया 9 हाल आश्रामबारिओ नरंनि बीजेपी नि कैंडिडेट अनंत देबबर्मा लाठीचार्ज खलायरिका आबो दा नंनि सबका साथ सबका विकास आबो खे तां सायानो आबो सिमिया साल कथां हर कुथुगो बिग बसाय थुलाय तंमानि हर कुथुगो नंनि पुसिजाक पुलिस रक दगा लाथिरिवै रिकरिखे रमित लांखा आबो दा नंनि सबका साथ सबका विकास आबो तो सुंसाया ताकबो खरकसा बुमा जे खुंजु फाटिजाक उगलगो अ बुमा न साल कथां फायै रिकरि साया सिबि कानिवै नंनि पुसिजाक पुलिस रक रमित लांखा अ बुनो तलांमानुगै अ बुमानि बुमा खरकसा बुरिसुक प्राय 85-90 इयारनि खरकसा बुरिसुक बनो माना खायतेनि नंनि पुलिस लाथिरुवै दागार खिगलाय खलांगै ताव बिनि यांनि बेकरें बायजाक आं तिनि कोट बायथां नायफैयो अगनो अनाना थांगै ताव बिन ट्रिटमेंट चलि दंगो आबो दा नंग सबका साथ सबका विकास आबो दा नरक कतर साइ दंबो बागारे नुपरखाय जों साना नायाब्लेना आनि नगो कोट बायथां आनि नगो बुथ अफिस नंनि बीजेपी नि गुन्डारक फायै आनि सेरनो सिलाय सुरबका तालगावो आबन फरे 4 राउंड फायर खायख्या पुंगानि फायर खायमानि गुलिनि बक्लाब मानखा पुलिस रक फाइटलां फायख्या आं एफआईआर फाइल खलायख्या ताकबो कुनो एक्शन नाजागिया तामबागै आइन किन्दंनि बागै सिमिनो पुलिस किन्दंनि बागै सिमिनो आबो दा नंग सबका साथ सबका विकास आबो खे तां साया सुंतो साया इसी बुझिखा कतर आसुकता सादी पार्टी तिनी तंगनाय खाना पाइनाय पार्टीनि दापट बाय पार्टीनि फान बाय आसुक कतर सामानि चाया बोबाग्रानि साकावो कक सानानि सेकां बोबाग्रानो हामजाकनाय रक बोबाग्रानि बागै थुइबो मानो बोबाग्रानि बागै थुइबो नायि मानो आबन बागै बोबाग्रानि साकावो कक सानानि सेकां आं ननो रिक्वेस्ट खायो
किचा वान सुक बुझे कॉक सादी तिप्रा मोथानी जे सालिदा न फन जे सकॉक सादी सुंकु नंगजाग्या किंतु बोबाग्रानि साकाव आमहाय कॉक सागाय सुं कुन दिनो फनो माफ खालायमाया आवन बागै जों पिच एंड हारमोनी जों नायो त्रिपुरा राज्योआव जों काहाम खुलुं तंना मुसुंगो कारण मन जे ताबुक जे टीटीएससी नि जे जनरल इलेक्शन मो जनरल इलेक्शन बीजेपी नि इंथुन आईपीएफ नि इंथुन त्रिपुरा मो थाने इंथुन बाथानाय जों जत्तनो त्रिपुरा सा बुकुंबारा बुइनायो जों बुकुंबारा मो जराव चबां लायथुन किंतु आं चबा नाया सिनि बोबाग्रा चबा नाया आवन बागै न बोबाग्रा थानसा हिनु साइ दङ नंनि जे पुसिजाक पुलिस ते गुन्दारक बरक सि जतन साइ बैलेंस खालाय दङ कोन दिनो त्रिपुरा मथा सिगां कोन दिनो बैलेंस खालाया बैलेंस जदि खालायनकाय बैलेंस नि जवाब सि रिउ त्रिपुरा मथा आवन बागै आं सिनानो सा नायबायसि निनि जे पुसिजाक पुलिस रक न हरदि बुरो नगा थाङै दका लाथिरि हाबुनानि आबरक स्टप खालायदि नंनि चीफ मिनिस्टर न सावै बुजिखा जे नंनि गुन्दा पुसिजाक सिलायथि गुरुंनाय रंनो सादियासि सालकथां कथां बेग सिलायदाय गुरुंलाय दङ आबरक स्टप खालायदि नोंतामसा 17 तारिख चेन्नाइ बागै सुंगामा हाके खालाय दङने 17 तारिख साबो चेन्नाइ चेया आबो तो 17 तारिख नि दे चिकक सानाय किंतु सुंगाबोले कायसा कॉन्फिडेंट दङ 17 तारिख त्रिपुरा मथा कप्लायनाय बीजेपी पार्टी हारिनाय नोंतामसा जे आमा हाय खालायनाय रंनो हा बिसिंनि बा पाताल बिसिंनि फानो रुतुक कारनाय सावो सुंबो रुतुकना रंहायसि सुंखाय पातालिया सुंखाय मंगल ग्रहनि फानसि रुतुक कारि मानो सुं आबन बागै सुं नाया कोनो वालाय कायजा नाया सुं काम खुरुंखाय तंगानायो नोंबो निनि पुलिस निनि गुन्दारंनो सामलंनो चेष्टा खालायदि ते बोबाग्रानि साकाव कक्सिस जानानै आबो स्टप खालायदि आबन आन निन थाने आनि रिक्वेस्ट दंनाय पाइथाव गाबोन सानाय नों काम खुरुं तंथुन ते कप्लायं थुन आं नायो खरकसे नोंबो तिप्रासा नोंबो पासंना मुसुंना हायपना पास दां नों याबो तो पब्लिक सिननो निनो जवाब दिनाय सो आबन बागैनो लास्ट म कोन सावो बोबाग्रानि साकाव आमदे हे कक सानान सिगां किचा वानसु बुजे कक सादि नों तिनि जे कक सामानि आबो नां टोटली साजागलिया टोटली नासलेका